लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। आखाइ हमनानै थाबायनायखौ नों माबोरै बावगार हाखो? नों माबोरै बावगारजोबखो? हाया सना नोंखौ बावगार हाया अरायबो। हाया सना नोंखौ बावगार हाया अरायबो। आंनि जिउनि अनजालि बावगारलांबाय नों आंखौ दिनै। दुखु होलांबाय गोसोआव आंखौनो खामग्लिलांजोब्बाय गोसो गोरबोआ आंनि।